Hello लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो आथोन बिगियाननि फैक्स भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामो नोंथांमोनखौ भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन होननानै बेफोर फैक्सफोरखौ मिथिब्ला नोंथांमोना वाव होनथारगोन लोगोफोर हौवाफ्रा हिनजावफोरनि मा जायगायाव बांसिन मेगना थाङो हिनजावफोरनि आबुआव आरो थाफ्लियाव बांसिन मेगना थाङो माबादि खालामोब्ला हौवासानि दैया थाबनो गयो हौवा हिनजाव सानैबो गसंना सिगांथिं खालामोब्ला हौवासानिया दैया थाबनो गयो माबादि होयोब्ला हिनजावफ्रा बांसिन गोजोनो हिनजावखौ उन्दु होनानै बिनि सायाव खालामोब्ला हिनजावफ्रा बांसिन गोजोनो होनायजों लोगोसे मा खालामोब्ला हिनजावफ्रा थानो हाया जायो आबुथायनिखौ जाना होयोब्ला आरो जो आथोनखौ हमसिन हमनानै होयोब्ला थानो हाया जायो जुदि नोंनि पार्टनारा खालामनायावबो गोजोनाखै आरो सेक्स जायाखै अब्ला मा खालामनांगौ आबुखौ जाना होनांगौ नङाब्ला जो आथोनखौ हमसिन हमना होनांगौ अब्ला नोंथांनि पार्टनारा सेक्स जाखांथारगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ माबादि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय लोगोफोर बेबायदिनो इन्टारेस्टिं फैक्ट्स आथोन बिगियाननि सोमोन्दै मोनथिनो लुबैदोंब्ला